जुदि बे बाथ्राया नंखायब्ला आं एस किंआ आरो जिउआव मालाबाबो बे आं भिडिअखौ बानायला। आं एस किंआ जुदि नंखाय बुंदों आरो जुदि बे मुलिया जुदि खाथिया, आं दिनैनिफ्राय फेसबुक, ससियेल मिडिया, इउटुब आङो दिनैनिफ्राय फार्स्ट आरो लास्ट आरो आं मालाबाबो भिडिअ बानायला। नोंथांमोना नायनानै लानो हागोन, बिनि उनाव आं खोन्थागोन। बे जाहैबाय लेवा बेन्दों। बियो बबाव खामानि होयो? बिराद मोनसे गोसोआव लाथावना आरो खुब इम्परटेन्ट नोंथांनि थाखाय बा आंनि थाखाय। नोंगौ, आं जि बुंदों बे बाथ्राया सैथो आरो नोंथाङा नंखाय साननो नाङा। बे लेवा बेन्दोंआ जेब्ला जोङो डिसेन्ट्रि जायोना, खिनाय जायो, डिसेन्ट्रिया ओरैबायदि जायो सम मोनसे लाव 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 गरम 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 सेकेन्ड सेकेन्ड खियानो थाबथाया, ओरैबायदि डिसेन्ट्रि, ओरैबायदि फायखाना जायोना, बै समाव नोंथाङा मुलि जाब्लाबो लाखिनो हानाय नङा, बिजि थुबाबो लाखिनो हानाय नङा। नाथाय मोनसेल' राहा लामा दं, नों फोथाय। जुदि बे बाथ्राया नंखायब्ला आं एस किंआ आरो जिउआव मालाबाबो बे आं भिडिअखौ बानायला। बे लेवा बेन्दोंखौ नोंसोरो बे आं जेसेबां लादों ना, बेखौहाय देग्लिदो, दै होनानै थेवसियाव बिदैखौ सरनानै 20 मिनिट 30 मिनिटनि उनाव आधा गिलास लोंबायानो था, हमनानै ला खनब्रैसो लों। बिनि उनाव नोंनि डिसेन्ट्रि लिट्रिङा जुदि थाबथाया अब्ला नाय आरो आंखौ बुं। ओरैबायदि सम फैयो जेबो मुलियानो खाथिनाय नङा नोंनाव। नाथाय नैबे जुदि लेवा बेन्दों बिनि नैबेनो बिनि गुदि दंफांखौ आं खिन्थाजोबस्राबाय, मोजां नायनानै ला ना। नैबे लेवा बेन्दों बेखौहाय नोङो ओरै बिजौखौ बख'नानै देग्लिबानो जाबाय, बुरजा होनानै आरोना। आं एगजामपोल खोन्थादों, बेखौ जानोबो हायो गोथाङैनो ना। औ बेबायदि जानोबो हायो, बिराद गोखा बियो, गोखाखाय सोरबा लोंनो हानाय नङा। नाथाय नोंगौ, नों फोथाय आरो प्रमान नाय। आं खुद गावनो नायनाय आरो आं गुबुनखौबो लोंहोनाय, ओरैबायदि प्रमान पत्र एकदम मुलिनि बिफानि बिफानि बिफा बियो। नों जुदि डिसेन्ट्रि सेकेन्ड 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 खिसावदों खिदों, आंनि बुंनाय भिडिअखौ गोसोखांनानै नोङो बेखौ देनानै लों। बिनि उनाव नोंनि बे बुस्थुआ खिनाय लेट्रिङा थाबथागोन ना थाबथाया, बिनि उनाव नोङो आं एस किंखौ रायहर, आंखौ नम्बर लानानै। बेनिखायनो आं दिनै रोखायै बुंदों, आं जि फ्राय भिडिअ लाबोदों आं सैथोखौनो लाबोदों, बे नंखाय नङा। बेनिखायनो बेखौ गिनो गोनां गैया, खुनु साइड एफेक्ट गैया, बे ओरैबायदि जाजायो, खुनु न' टेनसन बेयाव, खुनु मोनसे साइड एफेक्ट थाया, माबा मोनसे गिनो गोनां गैया, थैगोननि जेबो गैया। नोंनि डिसेन्ट्रि डक्टर मुलियाबो खाथि होनो हायाबा बेखौ जा, बिनि उनाव एस किंखौ नों रोखा रोखा गोसोखांगोन। आं बारा बुंला, लास्टआव आं मोनसे खावलायनोसै, अन्नानै आंखौ बिराद फल' खालाम, आंनो फल' नांगौ, बिराद फल'नि गोनांथि जादों आरोना। खुलुमबाय।